everyone, good morning and welcome back to my channel. So नै जोङो खदाल लाखाबाय हाजिरा मावनो थांनोसै morning ओमफ्राय नै रुमा लाबाय बथल लाबाय ओमफ्राय थांनोसै आरोना माने एसे माने बेला जानासो थाङो आरोना जोङो माने 5टासो जायो आरोना स' लोगोआ नेनानै दङ थांनोसै दायो ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों स' नोंथांमोना आं भिडिअखौ मोजां मोनोब्ला स' लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो आरोना स' नायलांबाय थादो जोबजासिम काम गरौ जायतासै हैनो किल' दा सान्दुं ओंखारबासो हराखै सासे लोगोआ उथिजाया मालाय फन हरदोंमोन मबाइलानो सुइच अफ दायो जिक्सानिया थांगासिनो थान्दा थान्दा सानैसो बागदा 6टा जानानै थांसिगोन मा फुङावनो थाङो नोङो एक्टरजों लोगो हमनो थाङो थारमाने एक्टरजों लोगो हमनो थाङो थारमाने जों दायो मोनफैबाय ओमफ्रायो नैबेनो आरोना बेवहायनो माने खारो आरोना रानिं खालामो प्रेक्टिस खालामो स' नायलांबाय थादो ओमफ्राय आं माने रानिंखौ होबाय थाला आरोना माने केमेरा माने आं मबाइल लानानै खारनाय जाया नालाय स' ओमफ्राय जा हायो दिन्थिनाय जागोन आरोना स' नायलांबाय थादो जोबजासिम दे जावदो जोंनिया खदाल लाना फैनाया फाखोब्रै गिदिंखांबाय गिदिंखायो फाखोब्रैयानो थाबाय थादो जोंनिया आयै आरो बारायलायबाय आरोना सानैसो जों सानैल'सो मोनसे साथाम आरो सासेयाथ' फैयाखैनो दायो जावनोसै आरोना हिर' गान होनांगौलै ओइबागोबा जावनांसिगोनलै माबा आथिङा साखागोननियाव लेकसाना हागोन लगाव गोरा रायो आथिङासो माबा जाना थागोन सिलायदों या बादो kita lawan mana boleh sekian jangan sih गरम parang sebaik Ada aja yang sazubai. Hah? Aja yang sana apa ya bari. Haya gerak tuh banana sazubai aja na. Kodalana apa yang ini? Itu danger kayak. Gimana tuh nih?
呦我的妈！Sandung kerbainnya nih, udah hilang nama bila. Cycle pedal mari do. So logofer dinin video bikin zebai umfai yang ni video ko zebzasim nen takai thank you so much umfai next video logo man second tapai ne bye bye.